मा जाखो बेफोर मा सम सफैगोन जोंनि जिउआव जोंनि जिउआव बेफोर मा सम फैखो औ रुबु आं रनसायखौ फनाव सोंहरदोंमोन गासै बाथ्रायाबो थार आदै मादैमोनाबो खोथा होखाबायनो दानिया मा जाबावनांगौ रुबु मा जाबावनांगौ औ रुबुं बेफोर गासिबो बाथ्रायानो थार आंनि आइ आफाया बेफोरखौ खालामदों आंनि आइ आफाया सेल्फिश रुबुं बिसोर गावनि हास्थायनायखौल' सुफुंग्रा बिसोरजों सानैनि लोगोरिनि बाथ्रा एसेबो साना रुबुं एसेबो साना नङा रुबु आदै मादैमोनखौ बिदि दायना होनो बे बिसोरनि गोरोन्थि नङा रुबु बिसोर सेल्फिश नङा रुबु बेफोर गासिबो जोंनि बेरेखा समनि थिननायसो रुबु बेफोर जोंनि जिउआव जानो गोनां दंखायोमोन रुबु नाय रुबु बेफोरखौ आं नोंनो सानसे बुंखादोंमोन बेफोर गासिबो दिनै जानो हमबाय जों हारसिं जानायनि सम सफैबाय रुबु जों सानैबो हारसिं हारसिं जानांसिगोन रुबु आं जेबो बुंला रुबुं आं जेबो मिथिला I'm sorry रुबुं नों आंखौ निमाहा होदो नों आंखौ गारना मानो थांखो रुबु औ रुबु बेबायदिनो जाथोंसै आरो जों सानैनि गोसो गैयैखौ दानिफ्रायनो जों आइ आफा आरो आदै मादै आरो बुदानिसिम दोनखोमानोसै औ रुबुं बेबायदिनो जाथोंसै जों सासेया सासेनि गोजान जानायखौ लाना दुखु जानायखौ मिन्थियै बायदि जों रंजागोन रुबुं औ रुबु जों दानिफ्राय गासै समखौ खुसियै बारहोनोसै रुबु मोनसे बाथ्रा बुंनो नामा मा बाथ्रा रुबुं नों दानिया बहुत गियानि जाथारबाय